खुलुमबाय गोजोन फुंबिलि गासै खौरां नायगिरिफोरखौ बरायबाय लोगोसे आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं गासै नायगिरिफोरनि सायाव आसा खालामबाय। दानिया फैदो खौरांखौ जागायदिनि। दिपेन बर'आ सासे थगायसुला मानसि बिथाङा जातिखौ लानानै गेलेदों। इलेक्शननि सिगां दिपेन बर'आ जोंनि बाथ्रा खोनासङैनि थाखायनो जेनदों। दिपेन बर' आरो प्रमद बर'आ बड'लेण्ड बिनायखौ नाङा होनना बुंदों। बे नाङा होननाय बाथ्राया गिदिर सोंथि जाना थासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं सोद्रोमा दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। लोगोसे BPFनि देरहासारगिरिफोरनो गाहाम हामलायथि जासिदों आरो गाहाम हामलायथि जासिनायजों लोगोसे BTCआव गोजोन थासारि लाबोगोन, जौगानाय लाबोगोन होनना बिथाङा मिजिंथिदों। एरैहाय UPPLनि जेननायावबो गोबां बाथ्रा बुंदों बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। बर' रायजो राजानि थैनि सिगनेचार लानानै नंखाय BTR सुक्ति खालामना बेखौनो गिदिर होननानै रायजोनि सिगाङाव बिथांमोनहा फोलाफैदों आरो BTCनि गोहो 6 सिड्युलनि गोहोखौ फोजोबनो थाखाय BTR लाबोदों। गामि दानख'नाय गोहो BTCनि गाहाय गोहोखौ आसाम सरकारनो हरफिननाय सुक्तिखौ खालामदों होनना बिथाङा UPPLनि दैदेनगिरिफोरनि सायाव दाय जाबसिनदों। एरैहाय बावखुंग्रि आरो बिजनी बिधान सभा बियाबाव गुबुन हारिनिफ्राय MLA जानायनि सायावबो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बाथ्रा बुंथिदों। BPFनि बिजाथि महरै फैनायनि जाहोनावसो BPFखौ फोथायनायनि जाहोनावसो बावखुंग्रि आरो बिजनी बिधान सभा बियाबाव गुबुन हारिनि बिजाथिया देरहासार जानो हादों। बावखुंग्रिनि बिजाथि रुपम राया बर' बेरेखा खामानि मावैखौ हास्थायदों आरो फैगौ डेलिमिटेसन जाबावोब्ला बावखुंग्रिखौ ST सेगमेन्ट खालामनांगौनि दाबि खालामगोन होनना दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा बुंथिदों। एरैहाय दिनै फुंनि समावनो बिथां दिपेन बर'आ गावनि फेसबुक पेजआव मोनसे पस्ट हगारदों जेराव बिथाङा बुंदों दि बे बारनि बिसायख'थियाव माहारिबाद आरो इस्यु बेसिस पलिटिक्सआ जोबफैबाय। माहारिबाद आरो इस्यु बेसिस पलिटिक्सआ इयुनाव सोलिनाय नंलिया मानोना बे एजेन्डाया फैसाजों फेजेन जानांबाय होनना बिथाङा गावनि फेसबुक पेजआव पस्ट हगारदों। जेराव हाग्रामा महिलारि आरो हिमन्त बिश्व शर्मा थायो बेवहाय बेरेखा हान्जानि जेबो गोहोम गोग्लैया बे बाथ्राखौ बुंदों 20 नं बिधानसभा बियाबनि गोदानै सायख'जानाय MLA अरुप कुमार देआ। अरुप कुमार देआ 20 नं बिजनी बियाबाव NDAनि बिजाथि MLA हिसाबै गिबि खेब भट गेलेनानै देरहासारनायाव रायजो राजाफोर गासैबो हारिनि सुबुंफोरनो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों आरो BTCनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो बिसायख'थि फोसावदिंनाय समाव गोबां अखा हासेयावबो गावजों बाहागो लाफानायखौ लानानै जर'खा साबायखर जासिहरदों लोगोसे बिजनी ओनसोलाव बांसिनै जौगानाय लाबोनो खोथा होदों। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइया फोसावजाखांनायनि उनावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खौरांगिरि मेल। बिथाङा खौरांगिरि मेलाव गोबां बाथ्रा बुंथिदों। AGP आरो BPFखौ लानानै सरकार दानायनि प्लेनिं खालामदोंमोन कंग्रेसआ। हाग्रामा महिलारिनि नखरनो डिपुटि CM आरो अतुल बरानोबो डिपुटि CM बिबान अफार होगौमोन कंग्रेसआ। जेबो जायाब्ला हाग्रामा महिलारिनो गिबि मन्थ्रिनि अफार होगौमोन बे बाथ्राखौ बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। एरैहाय बिथाङा बे खौरांगिरि मेलावनो माखासे बाथ्रा बुंथिबावदों। बेसेन नाङै मुवा बेसाद होनो खोथा होदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। लाख लाख सुबुंफोरा बेसेन नाङै जाग्रा थावजों लोगोसे माखासे जाग्रा आदारखौ मोननो हासिगोन। रायजोआव BJP सरकार दाफिननाय लोगो लोगोनो बेसेन नाङै जाग्रा थावजों लोगोसे माइरं, सिनि, दालि, संख्रि आरो सापातखौ होनो खोथा होदों। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया BJP सरकार दानो समायखिरा लाखांनायनि उनावनो बुंदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिन्थिनो मोननाय जादों।